Hello logofer. खुलुमबाय. 1 2 3 नायदो लोगोफोर भिउसा माबादि फुरा मोजांखा आरोना भिउसा लोगोफोर. हेलौ लोगोफोर, गुड इभिनिं. दानो नोंथांमोनखौ आंनि रैसम ब्लग इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय आरो बेलासिनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिनाय जाबाय. जोङो दा मोनसे लकेसनाव थांनो नागिरदों लोगोफोर. अन्नानै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलाङो. ओइ लोगोफोर, जोङो दा थांगासिनो दं. लामाया नोगोद गाज्रिलै, लामाया गाज्रि मोनसिगोन नै. जों दा बे लामाजों थांनो नागिरगासिनो गाइस. फुरा गाज्रिखा लामाया. आयु, लामाया माबा जानानै दं नै. फुरा गाज्रिखा लोगोफोर लामाया. डेन्जार खाट्रा. फोस, लामाया मा जानानै दं दा? डेन्जार जानानै दंलै लामाया. अखाया हले ओरैजाय गोग्रोम हाखायो आरो. लामाया नोगोद गाज्रि लोगोफोर. नै लोगोफोर, जोङो दा थांगासिनो दं. जों दाबो मेन लकेसनाव मोनहैयाखै आरोना. लामाया हले नोगोद गाज्रिखा. नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायो आरोना. हाय होनहरजोबलाय खनसे. हाय हाय. डेन्जारा लामाया हाजोनि बादि. रावबो फैफेराखै बे जायगायाव. रावबो फैफेराखै दा. नोगोद मोजां जायगाया बेरायनो. माखिनो लामाया माबायदि एकदम हाजोनि बादिसो. हाजोनि बादिसो नुवाखै लामायानो. दा जों दै मोनसे मोनफैबाय लोगोफोर. दै मोनसे, दै मोनथाम ना मोनब्रै बारनांगौ आरोना. बोस दैयाबो. थांगासिनो जों दाबो मोनहैयाखै आरोना. लामायाव नोगोद गाज्रि, जों नोगोद मोनबाय. जों दा थांगासिनो दं लोगोफोर, मोनहैथारनोसै लकेसनखौ. अखा हानानै लामाया गाज्रि जानानै थाजोबदों. जों दानो फाइनालि लकेसनाव मोनफैबाय आरोना लोगोफोर. नोंथांमोना दानो बे भिडिअखौ नायलांदो. बे जायगाया जोबोद मोजां आरोना. बेलासियाव बेरायनो, फुरा पिकनिकफोर जानो, फुरा पार्टिफोर जानो जायगाया जोबोद मोजां. बे जायगायाव जेबो लेथ्रिफोर गैया आरोना. जोबोद मोजां फुरा बेरायनो. जायगायाबो नोगोद साखोन सिखोन. नोंथांमोना बे भिडिअखौ नायजोबो. नोंथांमोनाबो नायनो हागोन आरोना लकेसनखौ माबायदि. जोबोद मोजां. फुरा गांसोफ्राबो ग्रिन जानानै दङ गासिबो. 1 2 3 नायदो लोगोफोर भिउसा माबायदि. फुरा मोजांखा आरोना भिउसा लोगोफोर. नायदो भिउसा माबायदि जायगाफ्रा. हेलो
Hello Ixi. Hai hono deh. Hai. Mosaलाय deh. Mosa. Ani फिसाला आरोना बियो उन्दैया नोगोद दुस्थ'खा. हेलौ लोगोफोर होनहरसै दे. हेलौ लोगोफोर. हाय होनहरलाय दे. हाय होनहर. जायगाखौ नायनानै लादो लोगोफोर. जा मोजांखा जायगाया पुरा. पुरा मोजांखा बेरायनो. नोंथांमोनाबो गोसो गुदुंबा बेरायफैनो हागोन आरोना पुरा. बेलासियाव नोगोद मोजांखालै बेरायनो हाजो बादि आयौ दैयाबो स्राय-स्रायनो. दैयाव एसे आथिं सुहैना लोगोफोर दैयाव. पुरा गिदिरखा दैयाबो नायनो हागोन. पुरा गुसुखालै लोगोफोर दैया. पुरा गुसुखा. पुरा थान्दा. सिनारिफोरखौ नायनो हागोन लोगोफोर. जा मोजांखा सिनारिफोराबो. पुरा मोजांखा. नै लोगोफोर बे दैखौ बारनो थाखाय जोंहा औवानि दालां दं आरोना. जों बे दैखौ बारलांसै बे औवानि दालांजोंनो. नोंथांमोना नायलांदो आरोना. थ'द' बाथ्र'. आयौ दालाङा. जायगाया बेनो आरोना. जिरायनानै पुरा फट'फोर लानो मानो जोबोद मोजां बेलासियाव. पुरा जेबो दाखोर दालाबो गैया आरोना. जेरावबो खासि गोजा गासैयावबो. नावबो दंबावोसो नै जिरायनानै फट'फोर लानो. दै गिदिर जाबा बेजोंनो माबायो आरोना. बारो बे दैखौ. पुरा नायनो हागोन जायगाफोरखौ. बिबार गोजा गासिबो लोगोफोर. पुरा नोंथांमोना जायगाखौ नायनानै माबादि मोनदों एसे कमेन्ट खालामनानै खोन्थादो आरोना लोगोफोर. जायगाफोरखौ नायनानै माबादि मोनदों एसे कमेन्ट खालामनानै. जों दानो मोनसे लकेसन थांगासिनो आरोना. मोनसे लकेसनाव जोबोद बरिया बेफोरो. जों बेयाव लकेसनाव दै बारनानै थांगोन आरोना. दै बारनानै ओइ लोगोफोर जायगाफ्रा बेफोरबादिनो आरोना. पुरा ओरैबो खासिबारि बेरायनो जोबोद बरियाखा. बरिया दा. नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन आरोना. बेरायफैनो हागोन दा. ओरैबो थुरिबारि ने पुरा. नायलाय थुरियानो थुरि बुंफबनाय जायगाफ्रा बेफोरसो दा बेरायनो.
फुरा जायगाफोरा बेफोरसो बेरायनो लोगोफोर हाय होनहरलाय दे आजा हेल' होनहर दे ओरै नाहरसाय नाहरजा हनै हेल' होनहरदो दे फुरा देखायलांगासिनो दं आं नोंसोरनो लोगोफोर ओरैबो फुरा नाव दंबावो ना नावआवथ' नाव गाखोहैनो एसे सान हाबसिगोनलै बेलासियावसो बेरायनो मोजां ना जोबोद मोजां दा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर भिडिअआ माबादि जादों अननानै कमेन्टआव खोन्थाहरलायदो आरो जाय चेनेलाव गोदान अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो